जास्टिस मोननो बिसोर सानै व्यक्तिनि सायाव राजक'ट आउटपस्टआव मानहानिनि केस होनाय जाबाय। नंगौ बिथां मनालिसा बरगयारी बुंनाय बाथ्राया गासिबो नंगौ। थांनाय बुधबार 11 तारिख फेब्रुवारिनि 2026 आव बेलासिनि 2:30 समाव बे सुजि गयारीनि फेसबुक पेजाव बिनि जोंखौ गाज्रि माने फटक सुजाबनानै होनाय मोनसे पिक्चार नुनो मोनदों। बिथाङा बेंटलनि दले बिदा बिटिआर फेसबुक पेजावबो गोबां जोंखौ गाज्रि पस्ट होनानै फानसावदों। बेखौ समाज बिजोङाव मानसिफ्रा नुनानै सोरबा जाम्बा जाम्बिफ्रा नंगौ सानगोन आरो सोरबा मिथिनायफ्रा सिरि थागोन। बे फेसबुक पेजाव पस्ट होनाया गासिबो नंखाय। सुजि गयारीनि फेसबुक पेजखौ गहपुर राजक'ट आउटपस्टआव जोङो मानहानिनि केस होनाय जाबाय। आरो बे सुजि गयारीया गावनि फेसबुक पेजाव जोंखौ ओरैबायदि लिरदों, जों न'निफ्राय जोंनि हौवाफोरखौ बे बुंदों, हौवाफ्रा बिसोरखौ जेबो बुंनो हाया आरो न'खराव बिसोरखौ जेबो बुंनो हाया होननानै। बे जोंनि न'खराव हाबनानै माला जोंखौ नुफैनाय? जों न'आव दिनै न'नि गार्जेनफोरनो जों खिन्थायाबानो जों जेरावबो थाङा। जों मानसिफोरनि मेगनावनो थाङो फैयो, जोंखौ अनेक मानसियानो नुयो। जों गावनि खामानियाव थाङो, पार्सनेलाव थाङो, मालाबा जों जमानि खामानियाव थाङो, खामानि माबायो रायलायहैयो सारजों, बा बहाबा माबा मोनसे गावनि पार्सनेल खामानियाव थाङो। मोनफ्रोमबो खामानियाव थांबा होमबा जों सोरबा हौवाफोरजों रायलायबा, सोरबा माबा मोनसेजों रायलायबा जों एकदमबारे बयनोबो माने जोंनि खामानि पार्सनेल खामानिखौ जों खिथा थांनांगौ नामा बे सुजि गयारीनो? हो? बे अबाव मोनदों? मा प्रुफ दं बेनाव? जोंनो नांगौ। मा प्रुफ दं? जोंनि न'खराव बे मालाबा हाबनानै नायफेरदों? बे सुजि गयारीया ओरैबायदि बुंबावदों, जों पार्टिनि दादागिरिनो जों साब्रैया। ओमफ्राय पार्टिनि दादागिरि होननानै जों सोरनि एगेन्स्टआव मा खामानि मावदों? बे प्रुफखौ नांगौ आंनो। बे प्रुफखौ नांगौ आंनो। पार्टिनि एगेन्स्टआव जों मा खामानि मावदों? बे दलि बिटिआरजों मा बियो माबा लानानै मावदों बियो? आरो सोर ब्रह्म लिंक थानानै मावदों बियो? सोरनि थिननायाव मावदों? आरो बे ब्रह्मआ सोर? बे ब्रह्मनि थिननायाव जेनेबा जों दिनैसिम क'क्राझाराव थांदोंबाबो जों बाथौ खेराइ रिजर्टनि जों लांगोनाखौ नुदों। हय जों बे लामाजोंनो थाङो फैयो माब्लाबा समाव। न'नि मानसि दं हिसाबै जों मालाबा गिदिङो। जों बिबथैनि न'आवनो थाहैयो, जों बिमायंनि न' दं, आरो आंनि लोगोना गावनि जोनोमगिरि गामियानो बेयावनो। होमबा जोंखौ सोर? आरो जों जेराव थायो बे जोंना शिब सारानो जों बे न'खौ मिन्थियो। बे जोंनि आदैनि नाम बुंबानो मिन्थिजोबो। जोंनो साखि नांगौबा उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम जों साखि एभिडेन्स होजोबगोन। बे दलि बिटिआरा मालायनि हिनजावनि एकदम माबा देखाय बियो माबा फैसा जाग्रा नामा बियो? सोरनि बेसेबां घुस मोनजादों नों जोंखौ बेबायदि हगारनो? बे सुजि गयारीया बेसेबां खै हाजार जादों नों बेजों बेसेबां मा लिंक दं? बेखौ जों मिन्थिजोबो। आरो बे ब्रह्म बाथौ खेराइ रिजर्टआव थाग्रा ब्रह्मआ सोर? जों बे रिजर्ट सिङाव दिनैसिम आगानखौनो हैफेरनो मोनाखै। जोंखौ अबेयाव नुनानै बे ब्रह्मआ खिथाहरखो? सोर थायो बे ब्रह्मआ सोर? नामखौ नायो, जों नागिरगासिनो मोनगोन जोङो बेखौ। जा सुजि गयारीजों दलि बिटिआरनि बे थेबास्रन ना थेबास्रन बेजों दालि ओंख्रि जा नोंसोरो सैमाफोर। गयारीया ओरैबायदि मानसि, जोंनो हाबा जाजेननायनिफ्राय दिनै बेयाव रायजो जानानै नुगासिनो। बे मानसिया गामियावबो ओरैबायदि अवानटेकखा, गामियाव बे थानो हाया। बे बोरमा सारोन हगारजानाय मासे बोरमा साग्लिसो बियो। आरो बिहा हौवायानो अबाव थगायना हौवा लाहैदों जों मिन्थिजोबो। आरो गासै 3 4 जाबाय हौवायानो। आरो बेहा गामियाव लालाय गारलाय, गामियाव आरो बेहा जाय गामियाव बे हाबा जाफैजेनदों बे गामियाव बेहा फिसाय गारबाय। गारनायनि जेबो प्रुफ गैया बेनाव, जेराव मेराव थालाबायो बियो। फिसाय दङ आरो गथ' सासे 8-9 बोसोरसोनि जाबायदां गथ'आ, क्लास 4आव फरायनाय बेहा खुदिया हौवासा दं सासे। आरो बेबायदि मानसिया जोंनि सायाव बेबायदि बुंनो जेबो अधिकार गैया। सोर राइट होदों बेनो बेबायदि बुंनो? आरो सोर बेखौ माबायदि थुनानै होदों? जोंनो नांगौ आरो नागिरगासिनोबो मोनगोन जों बेखौ सानसे। आरो अबाव सानबैसे खारखुमानानै गनो नों बेथि? सोर बेखौ थुदों? आरो बेबायदि मानसिया जोंखौ ससियेल मिडियाआव जेबो बेबायदि बुंनायनि राइट्स गैया आरो मोन्थाय गैया। बयहाबो गाव गावबागाव राइटजोंसो बुङो, मिथिबाय? आरो बे दलि बिटिआर ना मा पस्ट होग्रा माबा हगारग्रा बे बोरमा साग्लाया, बियो जोंखौ बबेयाव जनकार्जि सारमोनजों, बिक्रम सारमोनजों, कास्टमोनजों, माबामोनजों मा होनो उत्तम दैमारिमोनजों जोंखौ अबेयाव नुदों, अबेयाव माला रायलायनाय नुनाय जोंनो फारसेनिफ्राय प्रुफ नांजोबगौ जोंनो। जों क'क्राझाराव थाङो हय, जों माब्लाबाबो बेबायदि दिनैसिम लोगो मोनफेराखै बिसोर सारमोनखौ, मिथिबाय? जोंखौ जानला मोनला खोथा नों बानसावनाङा बेटा। नों गोजानाव थामालाय मा जानो? हो नोङो नों मालाबा ना नोंखौथ' एफआइआर होखाबाय जोङो, नों गखाया। आरो
नोङो जानला मोनला जोंनिल' नङा जायनि मिनिट खालामबाय थायो नों सानसे नों गखानाय नङा बे थार आरोथ' नोङो गफुराव फैखुमागासिनो स्रोद स्रोद अबेयाव फैदों अबेयाव कानेक्ट दं बेखौ आं मिथिगासिनो नोंखौ गफुराव फैनानै मोजां खामानि मावनोबा माव पार्टिनि नाम लायै नों इलिगेल खामानि दा मावखा मानसिया खामानिखौ मावनोबा लिगेलै मावनांगौ मिथिबाय जों नोंसोरबायदि सैमा दंग्राफोर बायदि थाम्फै दांग्राफोर बायदि जों इलिगेल खामानि मावग्रा नङा जों लिगेलै थांग्रा मानसि जोंखौ जानला मोनला बिमा माहारिखौ बेबायदि दाफान नोंना नोमा दंना गैया नोमबो दंना गैया हो नोंना न'आव फेमिलि दंना गैया बे दले बिदा बिटिआरनि बे माबाया फेसबुक पेजाव जोंखौ ओरैबायदि गाज्रि माने बेयो लिरनानै हगारदों ओमफ्राय बे मालाबा मोजां जायाखै खिन्थु नों सासे बर'नि इउटुबार मानसि नोङो मोजांखौसो नोङो बासिनानै नों हगारनांगौ मोजांसो नोङो फेमास खालामनांगौ नाथाय जोंखौ मा एसे गाज्रि नोङो बिदि लिरनानै नोङो फोसावदों हा बेथ' जुक्ति जायाखै हा बेथ' नों मोजां बर'नि थाखायनो मोजां मावनाय जायाखै बे जिखिनि दा नै बाजैमोना जिखिनि खोथा बुंलांदों बे खोथायाथ' सैथो आरो ओरैबायदि माने नोङो लेथ्रा माने नों बिदिखौल' नों हगारग्रा खामानि नागिरनानै हा जों मालाबाबो बिदि जों जाफेराखैनो आरो जों जि थाङो जोंनि बे साराव थाङो जोङो अनेक बिदिनो जोङो अफिसियेल खामानि थाङो जोङो नोंसोरथ' जोंखौ बिदि बासावनानै बिदि जायाखै बासावनाया हा बबाव नुखोनो जोंखौ बिदि इलिगेल खामानि मावनाय प्रुफबो जोंनो आं थांगोन गिदिर बिदा जायोना फंबाय जायो आंनि न'आव नोंनि न'आव थांगोन आङो मिथिबाय प्रुफखौ होनांगोन नोङो खिन्थु आं थांगासिनो दं नोंनि बे बेंथलावहाय हा थांगासिनो दं गवा नोङो आरो नोंनि थाखाय जोङो नोंसोर सानैनि थाखाय जोङो एफआइआर जों होबाय राजगर आउटपस्ट बे थानायावहाय जोङो हा नोङो साला थैसोबग्रा नों बर'नि सासे हा मानसि मोजां नङा नोङो हा मालायनि न'खर जाग्रा नोङो हा लांसुनिया साला हा बिदि मानसिया थाब थैनांगौ मिथिबाय बर' हारिखौ फानग्रा नोङो बर' माहारिखौ बर' बिमाफोरखौबो नों फानग्रा हा साला अख्रुबग्रा नोङो साला उसुर नोङो हा पार्टि फाननानै साला नों जाग्रा हा सासे अर सुग्रासो नोङो हा मालायनि संसार गोजोन रायजो जाग्रायाव नोङो अर सुना होग्रासो हा बर'नि थै गैया नोंनाव मिथिबाय हा बर'नि थै गैया नोंनाव सुजिजों मा सोमोन्दो दं नोंहा सुजिजों बे सुजिजों हा नोंसोर सुजिजों नोंसोरो माने खोथा दंलाय नङा होमबा हा बै बोरमा सागि हिनजावजों हा गवा बेथा नोंबो बर'नि खामानि मावनोबा इउटुबार मोजां जानोबा मोजाङैनो हगार मिथिबाय मोजां जायाखै नोंनि बे खामानिया थांगासिनो दं नोंनाव नोंनि न'आव